खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दासान्दि जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां खौरां ओंखारबोगासिनो दङ। सानै एबसु आफादनि दैदेनगिरिखौ बा दखरा एबसुनि दैदेनगिरिखौ सिखा देगारजों बा गोबौ सिखाजों गाग्लोबदों। सासेखौ उदैजों गाग्लोबदों, सासेखौ बिखुंजों गाग्लोबदों। दा बिथांमोनखौ नैबे गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय फाङाखराव थानाय नेम केयार हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। दा बिथांमोना गाज्रि थासारियाव ICU रुमाव फाहामथाय लाजागासिनो दङ। आरो जायफोरा बे जाथायखौ खालामदों दा बिसोरखौ हमनाय जाजोबसिगोन आरो बिसोरखौ हमनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। एबसु आफादनि मावथि जायबा जाथायखौ खालामजादों बिथांनि बिमाया मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। बिनि उनाव जोङो मोनसे टपिकखौ बेखेवगोन। खहा खालामदों बेखौ आङो माने गोख्रैनो माने बिसोरखौ सास्ति होनांगौ आरो बेबायदि फेग्रा मुवा जाग्रा मानोना गासै जायगायावबो बिदिनो जागोन बेफोरखौ बादा होआबा जोंनि समाजनि बेरेखा खामानि मावनाय जादों। आरो बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि गथ' गथायफोरा फरायनायाव गियानाव गासै बिथिङावनो माने जौगानो हायाखै। जोंनि बर' हारिया माने गोख्रोङै जोंनि बर' हारिया माने बेखौ खामानिखौ लोंनाय जानाय सोबनाय जखाय गासैखौबो माने बन्द' खालामनांगौ। पुलिस प्रशासनखौ आरो सरकारनि फारसे मा खावलायनो सानदों? माने जायफ्रा माने आंनि गथ'खौ बेबायदि माने सास्ति खालामदों आरो बेबायदि माने सरकारनिफ्राय माने न्यायखौ माने आङो लुबैदों मोननो। आंथ' बे माने खाथि खालानि ओनसोलनि गथ'फोरनि मुंखौ आङो मिथिया। दा माने बर्थमान माने गथ'फोरखौ जि माबायाव थानाय बेखौ माने मोननाय जायाखै। दायो माने बर्थमान लाइनाव फैगासिनो दङ। दावराव देख्रेब नार्जारी, बिक्रम दैमारी आरो बारग' MLA हितेश बसुमतारी बिथांमोनखौ हमनाय जादोंमोन। दासिमबो हमनानै दोनगासिनो जानांगौ बेखौ मिथिला। जायखिजाया सोरखौबा सानथाम लाखिगोन, सोरखौबा 14 सान लाखिगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दासिमबो बिसोर उदां जानाय जायाखै बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दासिमबो जोबथि सायाव दं ना हगारबाय बेखौ जेबो मिथियाखै आरो। दा बेनि सायावनो आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंनाय बायदिब्ला बेनि आन्दोआव प्रमद बर'नि आखाइ दं नामा होननानै माने बुंदों आरो एसे। माखासे भिडिअ दं बेखौ नायबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना माखासे बाथ्राखौ बुजिजोबगोन। दा बेखौ जों नायनोसै, अब्ला भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय। बिसोरखौ मानो जोबथेदों बेयो सरकारा मोनथिगौ। बे मोनसे कनस्पिरेसि। प्रमद बर'जों दावराव देख्रेब नार्जारीया सानसेखालि हा हुनि सम्पतिखौ लानानै मिटिं खालामदोंमोननो। बेवहाय प्रमद बर'खौ गोबां माने सोंखारि जानानै प्रमद बर'आ मिटिंनिफ्राय ओंखारलांदों। बिनि बांखियावनो प्रमद बर'आ थांखिनानै माने दावराव देख्रेब नार्जारीखौ एरेस्ट खालामदों होननानै जों बयबो फोथायनो हादों आरोखि। दा बे सानैखौथ' जेनेबा आं मोनथिया मानि थाखाय बिस्रा मा दाय दं, बे दायखौ आं नागिरनानै मोनाखै। अब्ला लोगोफोर नोंथाङा बिथाङा मा बुंखो बेखौ खोनाबाय जानांगौ। नोंथाङा नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव गावसि हरजोबदो, मा बुंनो सानो बुंहरबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन। आं भिडिअ बानायनो गोसो जानायखाय बेखौनो बानायलाबायबाय आरो ना माथो भिडिअ बानायनो होननानै। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' आर्मि। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय। जुदि साबस्क्राइब खालामनो गोसो गैया दा खालाम, लाइक खालामनो गोसो दं खालाम, लाइक खालामनो गोसो गैया दा खालाम। बाय बाय। ओमफ्राय नैबे गार'ना मा होनदोंमोन? बबेनि बेयो? मेघालयानि। नोंसोर बर' रायलायखांबाय नामा?